बलिउडनि मुंदांखा एक्टर सनु सूद बिथाङा बड'लेण्डआव आगान होफैबाय। बिथाङा बड'लेण्ड नलेज इन्टारनेशनेल फेस्टिभेलाव बिथाङा बाहागो लाफैदों। बिथाङा बड'लेण्डआव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों होनना बुंदों। बिथाङा दा बड'लेण्डआव आगान होनानै बिथाङा बड'लेण्डनि रंगिना संगिना गासिबो बिथांखौनो बिथाङा नुनो मोन्दों आरो बड'लेण्डनि रायजो राजा बिथांमोनहा बिथांखौ गोसो गोथारै बरायदों। बिथाङा रायजोनि थाखाय जोबोद अनजाथाव सनु सूद बिथाङा। नायनानै ला नोंथांमोनहा जाय बिथांमोनहा बिथांखौ नायनो गोसो जादों बिथांमोनहा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव फैनानै बिथांखौ नायफैनो हागोन दिनैनि गेजेराव। दा बिथाङा बड'लेण्डआव आगान होफैनानै बिथांखौ बयबो जोबोद अनसायदों आरो बयबो बाख्नायदों आरो बिथाङा सासे मोजां समाज सिबियारि। बिथाङा मुलुगनां समाज सिबियारि। बिथाङा बयखौबो कर'ना टाइमाव बिथाङा हेफाजाब होदोंमोन आरो बयखौबो अनसायनानै लादोंमोन गावनि साननाय